खुलुमबाय। समा जेब्लाबो खारबाय थायो, बियो थाबथानो रोङा। नाथाय सुबुं समाजा बे समखौ सुनानै लानो थाखाय 12 दानजों बोसोरसे बेबायदि स्पीड ब्रेकार बायदि खालामनानै लादों, जेराव जोङो जोंनि जिउआव गेजेर गेजेर मोनसे ब्रेक हमनाय बायदि थानानै थांनाय समफोरनि बाथ्राफोरखौ लानानै बिनि मोनदांथिफोरखौ लानानै फैबाय थानाय समाव मोनसे गोदान सानस्रिजों गोदान माखासे आदब खायदाजों खामानि मावनो जुरिफिनो। दा बेबायदिनो मिथिस्लाबा जासे दिनै समा थांबाय 2021 मायथाइया आरो गोदानै 2022 मायथाइया फैबाय। ओंखायनो 2021 मायथाइयाव जेफोर मिजिंखौ लानानै जों गासै खामानि मावनो हाबाफारि लादोंमोन, बेफ्राव जुदि मायाबा जाफुङाखैब्लाबो बेफोरखौ गारनानै जों मोनसे गोदान मिजिं आरो गोदान सानस्रिजों 2022 मायथाइयाव जों मोनसे मोजां सिमां सुजुनानै जाहाथे बयबो आवगायो आरो बियो जेन मोगथाङाव जाफुंसारो, बेनि थाखाय आं बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरो 2022 मायथाइनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो अननायजों लोगोसे बे गासै बोसोरानो बयनिबो जिउआव जाहाथे रंजानायजों बुंफबथों, बेखौनो आङो मिजिं खालामनानै आनान गसाइनाव आङो बोर बिबाय आरो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ फिन बावहरबावबाय। गोजोन्थों।